दिनैनि हाबाफारि हिसाबै दं जिहेतु अलरेडि बे फ्लेग हस्टिंआ थांबाय रंजालि बैसागुनि आरो बेनि उनावहाय दायो गुसुखां खाम्फायाव बिबार बावनाय बेबो बारलांबाय आरो बिनि उनावहाय बिफां फुलि गायनाय जागोन आरो बिनि उनावहाय बिफां फुलि बिनि उनाव दिनैनि हाबाफारि हिसाबै गाहाय हाबाफारि हिसाबै जोंनि गेजेराव थानाय जायफोर आरज बादायलायनाय आरो बैसागु मोसानाया गुबुन गुबुन रोखोमनि मोसानायफोर जागोन जेरै बेयाव होनाय मथे मा बागुरुम्बा मोसानाय जागोन मोसाग्लांनाय मोसानाय बैसागु सिख्ला मोसानाय लाइजौ बानाय मोसानाय आरो दावस्रि देलाय मोसानाय जागोन आरो उनावहाय दिनैनि हाबाफारिसो बेखिनिखौ लाखिनाय जाबाय आरो दिनैनिफ्राय 28 बोसोरनि सिगाङाव जागायजेन थारमाने मा जों जिहेतु नुदोंमोन बे गलायगाव हालामाव गोबां रोखोमनि बे जोंनि बर'नि आगुमा हारिमु दङमोन जेरै जात्रा ग्राउन्ड बेनि अनगायैबो खेराइ मोसानाय गुबुन गुबुन गामिफ्राव खेराइ मोसानाय सोलिगासिनो दङमोन आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन रोखोमनि मोसानायफोर दङमोन बे मोसानायफोरा आसलते बै समाव जेराव मेराव मोसानायमोन नाथाय नेमखान्थि बाहायाखैमोन दा जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा जिहेतु ट्रेनिं लाबाय दायो मा मोसानायाव मा दिन्थिफुंनांगौ मा मुद्रा बाहायनांगौ मा आसार नेमखान्थि बाहायनांगौ बेफोर सिगां हयथ' जोबोद खममोन आरो दायो सिनसियारलि बे खामानिफोरखौ जोंनि मोसाफाग्रिफ्रा एबा मोसाग्राफ्रा बेफोरखौ बाहायनानै एसे जौगामान लानो हादों आरो जिहेतु बे गलायगाव हालामा जिहेतु बे बुस्थुआ दङबाबो समनि फाखनाव गोमालांनायमोन आरो थांनाय 1900 बेखौ नायनानै बेखौ साननानै जों थांनाय 1997 मायथाइयाव जों गेदेर मोनसे आफाद दानानै बे आफादाव थांखि लानायमोन जे पार्मानेन्ट मोनसे कमिटि दानांगौ आरो बे कमिटिनि मुंखौ बिसुंग्रा हारिमु आफाद होनाय जादोंमोन आरो लोगोसे बे कमिटिनि आफादगिरि हिसाबै बिथां धीरेश्वर बर' नार्जीमोन आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बिथां दुन्दी कुमार बर'मोन आरो लेङाइ आफादगिरि हिसाबै बिथां धनेश्वर मेधिमोन आरो लोगोसे लुगु नेहाथारि हिसाबै बिथां दुलुराम बर' बिथांमोन आरो सोद्रोमा हिसाबै आंबो दङमोन आरो लोगोसे बिथां केशव बर' आरो भबेन बर' सावनाराम बाग्लारि बिथाङाबो दंमोन ओरैबायदि कमिटियाव बिथांमोना दंमोन आरो बे दानायनि उनाव बोसोरसे बारलांनानै बोसोरसेखौ बाद खालामनानै नेक्स्ट 1999 मायथाइनिफ्राय जों फारियै बे बिहुखौ खुंगासिनो दं आरो आथिखालसिम खुंगासिनो दं आरो लोगोसे बे आफादजों लोब्बा लाखिनानै जों बोसोरफ्रोमबो गांसे खुगा लाइसि दिहुनगासिनो दं जायनि मुङा रंजालि मुंनि बे खुगा लाइसिखौ आथिखालसिम दिहुनगासिनो दं देग्लायबो माबा खालामनाय जादों गाबोन नैथि सान गाबोन मा हाबाफारि गाबोननि हाबाफारि हिसाबै दङ एसे नायनांगोन हिसाबै दं गाहाय हाबाफारि गेवलां बैसागु मोसानाय जागोन बोराय बुरै बैसागु मोसानाय आरो मान बावनाय हाबाफारिबो दं बे ओनसोलनि मानगोनां बिथां निर्मल चन्द्र बर' आजिरा मोननाय फोरोंगिरि मुस्रि फणिधर बसुमतारी आजिरा मोननाय आर्मि बिथांमोनखौबो मान बावनाय जागोन आरो लोगोसे गाहाय आलासि हिसाबै दङ रुमसाव दैमारि EMBDC आरो गेवलां मेलाव बिथाङा गाहाय आलासि नङा बिथाङा बेखेवगिरि हिसाबै फैगोन खुगा लाइसि रंजालि खुगा लाइसिखौ बिथाङानो बेखेवगोन आरो लोगोसे गेवलां मेलाव बेखेवगिरि हिसाबै त्रिदीप दैमारि बिथां फैगोन बिथां BDCनि बुंथिगिरि आरो लोगोसे सामलायगिरि हिसाबै बिथां कृष्णकान्त बर' बिथाङा सामलायगोन आरो गाहाय आलासि हिसाबै मुस्रि बाबुल अखाफुर बर' आफादगिरि जोंनि भेरगाव बड' थुनलाइ आफादनि
आरो जर'खा आलासि हिसाबै थागोन बाबुल बर' जेनेरेल सेक्रेटारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसु आरो लोगोसे माननि आलासि हिसाबै बिथां दिगन्त बरुवा MCLA मुदैबुरि समस्तिनि आरो लोगोसे मुस्रि शरद राभा रतन राभा थांखि जानाय MCLA बिथाङाबो बेयाव नुजाथि फैगोन आरो जयन्त कुमार राभा थांखि जानाय MCLA बिजाथि नङा MLA थांखि जानाय MLA बिथाङाबो फैगोन बिथाङा खुदा होबाय आरो मुस्रि महेश्वर बर' बिथांखौबो बिथां थांखि जानाय MLA बिथाङाबो फैगोन होनना जोंखौ रादाब हरबाय। बेनि थाखाय